खुलुमबाय बयखौबो दा दिनै आं नैबे आदैखौ लोगो मोनदों आङो नोंथांमोननो देखायनो सानदों मेगन नुवाब्लाबो बिथाङा केसिय' एबा हारमुनि दामनानैहाय गान खननो हायो बे गान खननायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आदैनि मुङा मामोनलाय बेनेन मोसाहारि बेनेन मोसाहारि दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं आदैनि मेथाइ खननायखौ नोंथांमोननो देखायनि
बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो भिडिअखौ लाइक हो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बाय बाय, गोजोन्थों।